Lu ada lain mah? Good trouble. Dato ompre mari mah aku braga jengsikin be. Nih abu. Abini खोथाखौलाय मा बुंनो आबौ जियानो जा दा रागा जोंबालाय मा जाबावनो जायख्लङाबा Ompre mari bajet tuh itu muzang man फसायाथाय आखल गाज्रिखौलाय हामाथो बुंनो आबा अब्लाबो दा मेहेर दङ नालाय बेखायनो दे जेबो सिन्था खालामनांगौ गैया बिहामजो माबा दावराव खालामोब्ला डाइरेक्ट फैनो खिन्थाखादोंहां ओमफ्राय आंबो जि फैजानो बायोलै मादैखौ बेवहाय मालाबा फैब्लाबो ना मा होनो आबै आबौ हामाथो खालामबावनो सम सम फैखायोआनोसै मेहेरनिबो बिमा जाहैबाय ओमफ्राय नै आबा जायख्लं एसे खानायखौ गोसोम खालामबा मोजां नुगौमोनदां नोंखौ नाङालै मादै आंना बिदिनोखा सिगांनिफ्रायनो आं बेखौनो मोजां मोनखायो बिदिनो लाखादों आङो हा आबौना मालाय बिदिनोखा सिगांनिफ्रायनो ओरैबा बिब'नाबो फंबायनाबो एखेथारहाय बिसिना ओमफ्रायथ' हस्टेलाव थांगोन मालाबाबो दिनैथ' बिस्थिबारमोन नामा माबायाव एकदम मानदेयावसो दोनलांनो सानबायमोन आं बाबु ओमफ्राय हजों मोजां फराय मिथिबाय जागोन दे मादै बा नायलाय हनै मादै आदाया फनल'थार माथो दाना ओइद राजा नङालै आंबोथ' नुबाय थायो दाना माथो हाबा फनजोंनो बिजि थाबाय थायो बेबायदिथ' नङा आयै माबा हनै बिफाया हरबाबो फनानो वेटिंसो मोनोनो माथो नायनिया आं हरब्लाबो एखनबा माथो आयै बिदि नङा दाख्लैबो बिबैया हरगासिनो गैया हमनोनो थाङा आरो बिबथि हिसानाबो हरबाय थादोंमोननो सोरबा बाजिजोंसो रायलायखोमालै आदायाबो मादै ने थोद गथ' नङालै आबासान नोंनो आं नायनानैसो लायगोन मिथिबाय नायनानै नोमाया नायनानै आयै बेथा नोंहाबो दङबा बुंनानै लाखा नङाबा नोमाजों नायनानै लायजागोनबो आबौ आंहाथ' फसायजोबखायोहाय हलेबा नाथाय नोमाया फसाया आबा मिथिबाय नायनायखौ लानो हानाय नङा खोमालै आङो मानोना नोंहामजोखौ नागिरखाबायब्रा आं आयै र' आरोथ' ओमफ्राय आङो हाथरखिखौ फन खेबसे हरनो थिनदोंमोन नङाबा मेहेरखौ दायो हरा बे दा आरो सम मोनाखैबो जानो हानाय ओमफ्राय आंहा थांजानोसो बाबावदोंमोन मादै जुरि दादिया दाबो फैयालै दा बेदर लाबोनांगौ होननाया बाबु थांनाय फन हरनाय बावदोंसो आङो आयै दायो बरियानो बानायदो बेवाइफोराबो थांबायना एसे लांदां मोनलायदों माथो नंनायाथ' नंगौ आबा न'नि मानसिफोरा जमा थायोब्ला बेसे मोजां मोनोना आयै दसेब्लाबो बिहामजोहा नङाबा माथो आं सोराङाव फन हरनानै मोनसे जिनिस बिहरनो बावदों आंथ' हाथायावबो थांनाय जाथ'ला बेनाव फन खालामना बिहरनोसै आङो ना फैबायसै नामा र' खेबसे हरनायनिसै दे थाबैनो मोजां जागोन दे मा बुंबावनो दिनै ओरैबायदि खर' साबाय आंखौ नोंबो मानोथो बिदि जाबाय थायोरा थै दा जोंहा ओमफ्राय पार्टि इन्जय खालामनांगौआ बेबायदिबालाय बोरै सना मुलि जाबायना एसे मोजां मोनलांगोन दे जागोन र' जोंनि न'ना लामायाबोथ' एसे गोजान नङामोन ना जे नों खर' सानो दसे उन्दुनानै रेस्ट लाथ'दो होमबा दा मोजां मोनलांगोन खोमा आयु हाबायाव न'आव फैनानै दमसिनिफ्रायनो ओंखारला होमबा नोंसोरो होद मा होनो जाखोब्रा आयै दाबो मोनायाखैबो बेलासिबो जायाखै दानो उन्दुबाय नों बिहामजो माथो टाइमबो मोनसेया टाइम टेबोलबो मोनसेया नामा नोंसोरो नों मा बुंलाबायखोलै आयै बास आयै एसे बाथ्राफोरखौ सानै हयै बुंबा मोजां ना आयै बिखुनजोनाव फैलायनानै बिदि जाबाय दानो उन्दुनानैसो थाबाय नोंनि आबै आबौजोंबो रायलायासै न'नि मानसिजोंबो मोजां रायलायासै माबा गांलाबसो थाफैबाय हनै बिहामजोआ थोद मा होनोब्रा नोंलाय ओमफ्रायथ' बेना एसे खर'आ सादोंनो आयै खर' सादों बेखायसो दसे रेस्ट लाथ'दो हाबा बिहामजोआनो दुरबलथार नामाहाय माबा बेमारि नङा अबाव बेमारि जालाबायनो नङाबा माथो आबा हा सिख्ला मानसियानो बिदि जाबाय नाय जोंफोरखौ नाय आबा नुबाय दासिमबो बेसेबां एकदम फिट जों जाबाय लकेल दाउ जाग्रा मिथिबाय आबा बे खर' सानायालाय माथो जाखो आयै थाथ'दोंना आबा नोंबो बे हाबा जानायनिफ्रायनो हिनजाव मोननायनिफ्राय मा बुङो आइयाबो बिनि बाथ्राखौ खोनानानै खर'आसो बांसिन सासिनबाय आंखौ न' सिङावनो थाबाय थानोसै ना माथो आबा न'निफ्राय ओंखाम रोंला बेबायदि नङाना आयै मालाथो बेबायदि नंबाय थाखो आंखौलाय मिथिगौ हिनजावनि महरखौ नायबाय थानोसै नोङो जेन'बा गोमागोनसो बिहामजो आयु हाबाब जानला मानला दा बुंसै दे आयै दे प्लिज थांथ'दो नों
एसे बारफोर जायोबा मा जायो खामानि दामानि गैयाब्लाबो ओंखारलां थां मानसिया ओंखारलां बेबायदि हिनजावजोंनो थादामलेबाय थानो सानदों थोद मा होनोथाय आमफ्रायथ' मुलि टेब्लेटआथ' होखाबायना दा मालाय मोजां जागोन बियो मिथिबाय जानला मानला बुंलाबायोलै बिहामजो खर' सादों होनदों नामा माखौथ' बुंखो आयै आंखौ खर' सादोंआनो बुंखाबाय माथो ओहो जोबोद दुखुनि बाथ्रा जे फैग्रानो खर'सो सालायबाय दे ओमफ्राय दसे थानानै ओंखारबोदो ना खर'आनो साबाय थागोन बिहामजो नोंना दिनै जागोन दे आयै आं दा दसे थानानै फैगोन औ दे खर' साबाबो माबायदि बुंथारो आइयाबो मोजांखौथ' साननाया सानदेरखाया गाज्रिल'सो दा आं बायदि बुंब्लाबोथ' आरो बाहानायानो जाखागोन बिनि थाखाय ओरैनो एक्टिंसो जागोन देग्ला दिनै जों आरामसे जागोनसै ना आब' ओमफ्रायथ' नों बेदर मोजांखौनो लाबोबानो जायोमोन ना आब' जाम्बा गथ' बेदर मोजां बायबाय थानो हाया रा जोंहा हो बेखायनो अमा लानजाय अमा खोमा अमा सालाय बेफोरखौनो जानांगौ जाबायना औ ना थेवबो बेदर मोजां गोथावसिनमोन गोथावालाय ओमफ्राय नों बे सामब्राम दुन्दिया बेखौ लाबोदोंना लाबोआखै गोथाव सिफ्लेबा बेबो गोथाव जागोन ना जेबो नङा दे थेख्ला मालाबा बायना होगोन आं दे दिनै जोंहा बेखौनो जागोनसै देना थाब सावदो होमबा आब' आंथ' थाब सावगोन बे साना दा होलांनाय फैसाखौलाय मा खालामजोबखो नों 500 मानि 500 गोजो दोनदोंसो लाबो 100 रांबो आइसो आंसो होलांखादों नोंनो होआखै माथो होमबाबो लोगोआसो ना आंनिसो गोमैसो नामा ओमफ्राय आब' थेख्लाखाखौ एकदम थेख्लायनानै थेख्ला खालामसिनगोन आं नोंखौ नायलाय बेहाबाथो बिदिनो आंबो नोंनिफ्राय गोजौसिन जागोन र' नायल' सेंग्रा जेबो गथ' सेंग्रा देराबा आंबो थेख्ला थाबाय थाया माथो दे उनाव नायगोन नै जोंना मोनसिगोन जाम्बा दिनैथ' आंहा फिथा फाननानै एसे जमा जाबाय र' ओमफ्राय बिदिनो जमायबाय थानोसै आं जमायनानै जमायनोसै ओमफ्राय उनावहाय ना माबा मोनसे बिजनेस मावनोसै ओमफ्राय बे बिजनेस मावनानै न' मोजां लुनांगौनि खोथाबो दङ नङाबा आंनि आइ बुरियाबो बहा आरो बैसो जानाय मानसिया खामला हाजिरा मावबाय थानो हानो दे आफायसो आंखौबो माबा मोनसे साक्सेस खालाम दे आब'लै जोंनावबो टिभि थानायमोनबा नायबाय थासिगौमोनलां जोंनावथ' दा बहा थानो आंनि मबाइलावनो सम नाय दे मालाय राजा मोनाबा टिभि गोदान लाबोबायनो बिराद मालायनिखौ नुनानै बिदि माबा नाङाना दुखु जानाङाथ' जोंहाबो मोनगोन ना मालाबा टिभि लायगोन ना ओमफ्रायथ' सासेल' आंहा नायल' जाल' बेस्ट फ्रेन्ड आरो बेनो जाबाय आंनि फन बेसेबा अनो आङो आंनि फनखौ दसे सम बहाबा दोनफ्रांबानो हांथोनो थोनो मोनलायो ओमफ्रायथ' गाज्रि जाबाबो जि हामा मोनखायो आङो आंनि फना आंनि जिउसो मानोना बे जेब्लायबो आंजों थाफायो आंनि लोगोरिसो वाव एसे गोबावनि उनाव न'आव थेवबो माने मोनसे एकदम आलदा फिलिं फैयोलै बस बेफोरबायदि दावराव दावसि गैयाबा आरो नङाबाथ' बेसेदि बिन्दासमोन गावबागाव न'आवलाय मोजां मोनखागोन ना नाथाय आंहा माबा आन्दायलाबायनोसो नागिरो बेवहाय रुमाबो बेसेबा बुरजा अबहायबा थांनांगौ अबहायबासो थांफ्लांनो नागिरो मा ओमफ्राय आथुरखि बेबि मोजां मोनदोंना आंनि न'आव माने बेसो नोंनि आसलि न'थ' मोजांथ' एसेबाबो मोनखानांगोन ना मोजांखौथ' मोनखायो मेहेर आरो बांसिन मोजां मोनबावगौमोन जुदि नोमाया आंखौ मोजाङै मोजां गनायनानै अनोबालाय नोंसोरखौबो एकदम टिभि सिरियालाव नायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आङो दावरावखौलाय सोरथो खालामजेनो आंथ' खालामा बेखायनो बाथारबाय आं एकदम बेफोरखौनो बाथारबाय ओइ जुद्ध'खौनो नांदोलै नोंसोरो बिखुनजोजों बिहामजोजों औ जादों मोजांखौनो बुंथारदों नोङो दालायथ' नङा हो नङा सानैजों एकदम सोर देरहायो सोर जेनो नायबाय थादोरा जागोन दा ना वाव ओमफ्राय बेबि बाबार सना गोजा माथो खावलायाबो जारौ ड्रेसाबो गोजा हो ओमफ्राय मोजां नुदों दा औ मानोथो मोजां नुआ जानो जेब्लायबोथ' बिउटिफुलखा ना आंनि हाथरखि बेबि
नुबायना मेहेर ओमफ्रायो दहाय आइया माबायदि रायलायदो औ दे थाथो आंखौ एकदम नायनो हाथारा खोमा दे आइया दासिमबो ओरैनोबा आंनि आइयाफ्राबो गैखाला नै जालायबायना बिनि सायाव आरो बखिनो थोखिया नोंनि आइयाबो नंनायनि नङिनि बाहानाल' नांगौ इस थाथों बुंबायना जेखि बुङा बुंथों बे देहायाव नांनाङा नों नाङाबाबोथ' आंखौ बुंदों आंथ' नांगोना देहायाव आंसो मिन्थिगौ जेबो नङा दे जेबो नङा आंखौ बुङो थिगैनो दं नाथाय आंनि गोजौआव थांखानाय आइ आफाखौबो बुंफादेरलाय लांनो नागिरोना अह बे आइयाबो मानो बिदि दे बिदिखौबाना आं मोजां मोना मेहेर बांद्रायखौबाबो औ सोरथो मोजां मोनो आंबो मोजां मोना दे जोंथ' आबौ आबैनि थाखायसो फैदोंना टेनसन लानाङा बेखौ थाथों बे औ थाबैनो थांफिनगोन ना जागोन दे थाबैनो थांफिनगोन दे औ आरोथ' ओहो मिन्थिगौ ना मेहेर एकदम सिरि थाथ'दो थोद बिखुनजोनाव फैनानैनो गाबबायसो आरो गाबा मा खालामनांगौ आं मोसानांगौ रंजानांगौ बेबायदि नङा रा थोद नोंखौ जेब्लायबो हेपिसो थाजानो लुगैयो आङो एकदम जेरै बिबार बायदि आरोना नङाबाथ' आंखौसो सानलायलांगोन ना जे आंजों खुसि गैया होननानै नोंजों बिदि नङाना नोंनि आइखौसो होनदों आंलाय नोंनि आइयासो प्रब्लेम बेखायनोथ' होनदों बाद दे बेखौ आंथ' नोंखौ फंसे बुंबा फंनै फंथाम फंब्रै बुंना हो मा औ माथो नोंहाबोथ' खुगा दङना बांद्राय बुंबा बुंफिनबानो जाबाय ओमफ्राय नों आंखौसो बुंबालाय खुगा बाराथार होननानै बुङालै बुङा दे नोंखौ आंनो माने बुंखाबायना अ जागोन दे होमबा मेहेर आरो उनाव आंखौसो बुंनाङा नोङो जे बिहामजोआनो बांद्राय देखायो होननानै जि खुगा बाराथारहाय होनना बुंनाङा नों आंखौ बुङा दे आंनो थिनखाबायना नोंखौ बास होनबालाय फिसायनि पारमिसन मोनखाबाय जाबाय दे मेहेर आं एसे गोजोनबाय ओमफ्रायथ' बा गोसोआनो देन्जार रमान्टिक मोनदोंलै अ आच्छा औरा ओमफ्राय नायना स' सेड नों आंखौ ध्यानखौनो होआ माने नोजोरखौनो होआ ना अबाव जालायखो नङा दालाय नङा उइदाउट इउ जेबोआनो गैखायाबा आंनि जिउआव आरो थानोबो नाङा आंनो नोंनि थाखाय गासैबो ना इस बिराद डायलग गोरों जाबाय दे नोंबो जों नांगोनथ' ना मेहेर समजों लोगोसे खारफानांगोन ना माथो होनो मोजां अब्लाथ' जोंनि हास्थायनायाथ' जाफुंबाय अब्लाबो गोसोआव मानोबा गिनाय मोनबाय थायो मानोना आं मिथिगौ माब्ला मा जायो जेबो हमनो हायाना हरखाबैनो आरो जुदि माब्लाबा समाव जोंनि गेजेरावबो नोंनि आइनि थाखायनो माबा मोनसे प्रब्लेम फैयोब्ला बास मेहेर आंखौ माब्लाबाबो नागारनानै दाथां नों जेरावबो आं बेबायदिनो नोंजों जेब्लायबो खुसि थानो हास्थायो मा सानलायगोरा हो जेबो नङा मा साननो एसे फोरमायगोन ना आंनो फोरमायनांगौ मा दङ दे माब्लाबा समाव इसाराखौबो बुजिनांगौ ना ओइद एसेबां गोहो गैया खोमालै आंनाव मानो बारा बेबायदि इसाराखौ बुजिलायलाङालै आङो ओमफ्रायथ' मा आइ कन्टेक्ट हा नङा माथो अबाव नों थाथ' दे आं बैयाव आबैया लिंहरदोंमोन मानो लिंहरामोनथाय औ दे थांदो रायलायहो आबैया मोजांसो ना अननायाथ' अनो आबैयालाय आइ बायदि नङाना माइ हार्ट मेरि जानखौनो अना जायो नामा आंनि माने नों आंनि ना अनखागोनानो उफ मा जाबावगोन आइयाबो आइ बिहामजोआबो बिहामजो गेजेराव ओमफ्राय आं ओहो बिहामजो न' सिंनिफ्राय दासो ओंखारबाय होमबा औ आयै एसे खर'खौ सागानाय मोनबाय आङो दहाय ओरैबायदि सादोंमोन ओरैनो साफ्लादोंसो ना साथारदों खर'फोरालाय ना माबा माबि थिनजानो गिनानैसो बिदि माने रेस्ट लाबाय नामा नोङो आयै खामानि होननायखौथ' आं उन्दैनिफ्रायनो गिखाया मावनानै जाबोनायनि फिसा बेखायनो आं खामानि होनब्लाथाय मावनो जेबो मोना नाथाय जोंनाव एसे खामानिया बाराबो जानो हागौ ना बुंबानो जाबाय नों मा खामानि मावनांगौ मावगोन दे आङो बारायानो जा जियानो जा बिदिबा गासिबो एन्सारफ्रानो दंखाजोबो मोखासथासो लाना दोनखादोंमोन बुङाबालाय बोरैथो जानो आयै ना आङो सिरि थानोसै बबे बायदि नाथाय दहाय नों जुदि आंखौ ओरैनोसो उन्दुनानै थाफ्लादों सानदोंबा बिदि नङा आंनि खर'आ सामारदोंमोन बेखायनोसो ओहो फिसायनि अननायखौ बांसिन मोननायनि नङा होमबा ओहोथ' बिब्दि जेबो नङा मोनथिगौ दे आंबो मोनथिगौ दा नोंसो आंखौ मा
सानदों बेखौथ' आं बुंनो रोंला मोजांबो साननो हागौ गाज्रिबो साननो हानाय नाथाय आं थारसो बुङो सैथोसो बुंखायो आयै खाना नंखायसै मानसिनोसै आजिखालिनि बिहामजो आरो आंनि फिसालाखौ सैमा बायदि फिदिङा दे बुंखायो आं हले नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा अके बिहामजो आइ आफाया नोंखौ लिंहरनायखायसो आरो बुंदों कि नोंखौ बेवहाय साननैसो थाहोथ'नो नाथाय बुंनो थाङोब्ला दाथ' आंहाबो मोनथाय दंखासैना आयै बेहाय मा गावनि हाब जाथायनो सोर नोंलाय आरो बेहाय नों बिब्दि बुंनो आं मेहेरनि हिन्जाव नोंनि बिहामजो आयै आरो आंहा फुरा मोनथाय दङ बे हिसाबै आंहाबो बे न'आव जायगा दङ आरोथ' समाजनि गेजेरावब्लाबो अफिसियेलियैबो आं नोंनि बिहामजो आरो मेहेरनि हिन्जाव मेहेरनि वाइफ औ दे ओमफ्रायो आइ आफानो माबा मोनसे बानायनानै होदो थां जागोन दे आयै बानायगोन आङो ओमफ्राय आंनो चिकेन तन्दुरि बानाय अके एसेथ' नायनोसै बिहामजो संनायखौ आंबो बानायनोथ' रोंगोन ना बिहामजो जागोन आयै मानो रोङा जानो दे ओमफ्राय नोंथ' आंजों खुलुमनो सानब्लाबो खुलुमखौनो जाला बेखायनो आं गोसो सिंजोंनो स्राय नोंखौ खुलुमहरबाय दे आयै मा गोसो सिंजों खुलुमहरबाय औ आयै दे आरो बांद्राय बेमारिनि नाटकआ सोलिनाय नङा दे फुंफोराव एसे खारनो थां बिहामजो नालाय सानस्राङा हरलायबाय दा औ हेल' औ मा खालामदों ओइ आदा फैद'ना र' संख्रि लायग्रोलाय नोङो र' ओमफ्राय होनबा संख्रि नांनाय मोनाखै आरो लायलाय थांलाय मादै संख्रि नाङाखैनो आरो मानि पार्टि जादोंना नोंसोरो संख्रि नांलायि है नङालै ओरैनोसो माबा आइयासो माबा अमा बेदर खाजि बानायदोंमोन आरोना आंबो जागौमोनलै गावसोरल'थार इस नंगौना औ नंगौ जादो होमबालाय मबाइलनिफ्रायनो ओंखारनानै थांसैलै आङो है थोद होमबालाय अनलाइनखौनो हरनोसै दे आङो नङाबा साहाथिंजाय एसे दरनै दरथामसो खुबैहरदोलै खोलाथिं नङा दे गुदिफोरनोसो खोलाथिं हरो खोमा ना नाङा दे वाट्सएपजोंनो हरजानायबा हरसिगौमोन आङो आरोथ' नङाबा नोंनो फैबानो जाबायना जोंनाव दाख्लैसो थांबाय नोंनि बेवाइ गोदानखौ नायनो ओमफ्राय दालाय मानो थांगोन दे आङो माबा रिजनबोथ' थानांगोन ना जेबो रिजन नांलायाना बस जोंनाव डाइरेक्ट फैबानो जाबायना जादों अबाव ओमफ्रायथ' नोंनाल' अमा खाजि दं सानदों नों आंबो लाबोदों बा आसोला मा लाबोदों नोंलाय दहाय फिथा बानायनायजोंना बेजोंनो एसे अमा लानजाय थोद आमफ्रायथ' अमा सालाय आयु आरोथ' अमानि खोमाबो लाबोबावदोंसो आङो ओमफ्राय हांबावबायसो आङो जानोसै जोंहा बेखौनो बरियानो ए जाथो अमा लानजाय सालाय खोमाखौसो जानोसै नै मा खालामनो चान्स नां बायबाय थानो हाया बेदर मोजांखौबो बहा जेबो नङा दे बेम्बा खत्थ' गोथाव इस नों बानायबालाय गोथावाथ' जाखासिगोन ना आंबो थांसै नामा नाङा नोंलाय मानो नोंसिनानो बेदर खाजि दंखायो नायलाय जानो गिबावो आसोला थोस जेबो नङा दे फैबाबो होमबाबो नोंसिनालाय मोजां बेदरानो दंखायो अके बाबा अके दे ओमफ्राय नोंथ' खम एकदम थाग्रा मथासो जाबावसिगोन ना बेवाइ गोदाननि ओंखाम ओंख्रि संनाय मोनजानानै फाइन थुनथुलि माथो खालामबावनो आंनियाबो गैलाना नङाबालाय सोर संनायखौथ' मोनजाबावगोन दे आङो नोंनो फैदो ना बाराबा थांनो आं थाङा सोर बाखि नों माने आंलाय बोरै थांजानांगौ जाखो दे नोंनि हिन्जावासो देनां संनानै जागोन बेखौथ' होनदोंरा आङो नोंनो जाफैबानोथ' दोनथ'नोसैलै आङो आरे रब्रा नायलाय दानलायबायबो औरा थुनथुलि नोंनो फैया मानोलै आंनाव माने लायनायाथ' नोंखौनो लायखागोन ना आङो सानसेबाबो र' नोंजों रायलायनो मोनबाय होनबाथाय गोसोफ्रानो मोजांल' मोनखायोलै मानेथ' आरो टेनसनफोर दंब्लाबो गासिबो खारजोबो ना मालाबा नङा बुंमारगोनलै आङो बिनि रिएक्सनासो माबायदि जागोनबा जानांगौआ जोंहा फन रायलायनायावनो टाइमासो बारबाय ओइ आब' नोंना फन रायलायनाया बारा जाबायलै खिन्थायगोन आं एकदम चुप आब आं बयफ्रेन्डजों रायलायदों नामा गथ' टेक्ला जागोन टेक्लायनानै हे नंखागौदां नङा माथो आइ जानो गोसो दंना गैयालै बियो एबार आरामसे बुरजा लगायनोसै बेखौ आइलै जानो फैदो माबा आब' उन्दुनानैसो दंमोनलै आइया मानोबा दहाय ओंखाम जानोबो सिखाराखैमोन ना ए मानो टेक्ला माने एसे उन्दुनो ओंखारदों बेलाय दिनैलाय मोनथिया आइ
नोंखौ सना आरो सोरखौ मोननो हास्थायलायखो दुद गानसै दा जाथाराखै एसेबो बेखौनो रागा जोंलायबायना माथो ओरै फै आले आले फैदो आजां गाजांनो मा खालामनो नोंनि मेरखौथ' फाग्ला होनबाबो लस गैयाना हामगौ बिदि बुंनो जेबो नङा सोलियो मेहेर नालाय माथो ओमफ्रायथ' मेरि जान आइ लाभ इउ खाना आयै बोरैबा गोलैदेरगोन आंनावसो माथो जाखो दा नों हमथादो ओमफ्रायथ' हरो मानो एसे थाब थाब थाङोरा ओमफ्राय दहाय बिमाजों बुंजालांनायखौ बावबाय बियो जेबो नङा नाय सानसोरां नोंथ' आंखौ सैखाना नङासै दे अब्लालाय नाय नों आं मा खालामो एकदम लाइभ खालामगोन आङो ओइ सना बे सिखाजों मा खेला हो दोननोबा दोन बेफोरो द्रामा खालामनाङा आरो जामा नङा बियो सानसोरां नों नायबाय था अनलाइनैनो था जुदि नों नंखाय नंदोंबा ना बिदिनो था आं नोंनि सिगाङावनो आंनि आखाइखौ हानानै लागोन मा बेफोरखौ खालामना मा देखायनो सानदों नोङो आंथ' बुंखाबायना नोंजे जेबो जानो हाला होननानै सरि दाथ' नों नोंनि लाइफ ओमफ्राय आं आंनि लाइफ मोजाङै खुसि थानो होदो आंखौबो नोंखौथ' मा खालामदों आंलाय हो सानसोरां बेखायनोथ' आं नोंनि अनगा थानो हाला आं मा खालामनांगौ दे नोंनो आंखौ सैलाबा नोंनो आंखौ होनलाबा नाय सिगाङावथ' बे गोजानाव दोनग्रो बेखौ ओमफ्राय आं नोंनि खोथायाव फैया नङाना आं बुंबायना नों जुदि आंखौ नंखाय नंदोंना दे नायबाय था आं थैगोन नोंनि थाखायनो आरो नोंखौ नेलजाम लागायना गालांगोन आङो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो होननानै मा बुंखो ओइ खर'आव जेबो गैयि जानला मानला बुंना दे आंखौसो मोनबाय नों बेबायदि बुंनो रिथुना बुंबायना आङो नों बेबायदिनो थाबाय था ना भिडिअ कलाव ओमफ्राय दायो नायफै नों आंनि गोदै जिउखौ दायो मिथिबायना सानसोरां गैया मा बार जबथारदोंलै बेलाय ओइ एक नाम्बार फाग्लि जाबायलै नोङो मिथिबाय नंखाय बाखाय द्रामा खालामना आंखौ नों फासायनो सानदो नै नाय सानसोरां नाय नुबायना नोङो नुबाय आरो आं जेखौ गोसोना बेखौ खालामखागोनबो नोंबो सैखालाबा गैया दोनगोना दोनालै आंखौ थगायदों सानदोंमोन नाय लाइभ नाय एकदम नोंनि मेगनजोंनो नाय हानानै लाबायगोन आं नै आरे मासे अख्रालै बेबायदि जानला मानला जेबो दा खालाम दे मोनगोन जों मोनगोन नायबाय था नोङो सानसोरां नाय नोंनि मेगनजोंनो नाय आंनि थैनायखौ आइया मा मानियालै खोथाखौनो दोनगोना दोना होनदों आं बेखौ गोजानाव दोन नोंनि नामखौ लिरना गालांबावगोन आं मिथिबाय मा जामारखोब्रा बेलाय हो नायखा सानसोरां नोंनि नामखौ गालांखागोन आङो मानोना नोंखौ मोनाबालाय आरो माथो होबावदे ओइ दोन होनदों आं दोन दा खालामखा बिदि जेबो मिन्थिया आंबो मानिला दे नोंबो सैखालानोबा मानिमारा समान दानखाबाय दे टेक्ला दा ओमफ्राय नोंहा खम होदों होनदोलाय आइनिखौ लांखागोन आंहा दरसे मा अबा बयनोबो समान दानखानानैनो लुगैबावो बे आइनि ओमफ्राय बे आंनि ओमफ्राय नोंनोबो एकदम बारे दरसेबो बाराबो गैया खमबो गैया गोथाव जानोसै एबारनो नुनायावबो गोथाव नुखादोंलै ने आब' आइ फैदो जानोसै आं जि मोजां सावखाबायना गोथाव मोनखागोन नोंबो नोंसो जादो नामा आइ आं जाथ'नो हानाय नंलादां आयै आं एथ' गोथाव बानायदों नों जायाबा जों बोरै जानो मोजां मोनगोन दे माबा आंखौ जि बोरैबा मोनथारदों मा आयै मा जादों जोंसि आइ मा जादों आङो आयै मानो खोलैगोन आङो मा जादों नों मानो जेबो बुंला आयै दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आथ' नायनानै मोजां मोनदोंब्लाबो मोजां मोनाखैब्लाबो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर दे होमब्ला बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ थेंक इउ सो माच बिदिबा जों थांथ'दिनि लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर आंथ' मैया लाबोनो हादियासै लोगोफोर भिडिअआथ' बानायबायमोन नाथाय इडिटआ कमप्लिट जायाखैमोन आरोना ओरैबायदि खर' सानानै थाबाय मैया बेखायनो इडिटखौनो खालामस्रायासै नङाबाथ' जों लाबोखायो बांसिनानो जोङो लाबोआलासे थाया आरोना खायसेब्लाबोथ' नेनानै थाखायो लोगोफोर जों मिन्थिगौ मानोना डेलि नायो नालाय सरि दे लोगोफोर